जाखांफुनाय आबादारि दिपुल बर'जों लोगोसे साबा आबादारिफोरा स्ट्रबेरिनि आबाद मावनानै गोबां रां खामायनो हानायजों लोगोसे नखरबो बेंबोनो हादों। बाक्सा जिल्ला बोरिमाखा गामिनि जाखांफुनाय आबादारि फारियै दिपुल बर', सरन दैमारि, असिन दैमारि, खबाम बड'सा, अनसुमा मुसाहारि आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोनहा 6 बिघा हायाव स्ट्रबेरिनि आबाद मावनानै गोबां रां खामायनो हानायखौ फोरमायथिदों। दिपुल बर' बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बिथांमोनहा दासान्दि स्ट्रबेरिनि फिथाइफोरखौ 1 केजिआव 350 राङै गुवाहाटी आरो खाथिनि हादर भुटानावबो फानहरबाय थायो। मख'जाथावदि बिथां दिपुल बर'आ फोरमायनाय बादिब्ला 1 बिघा हायाव गासै खरसाखौ दाननानै सिजन मोनसेयाव 3 लाख रांसो खामायनो हानायखौबो बिथाङा रोखायै फोरमायथियो। लोगोसे बिथाङा गावसोरनि स्ट्रबेरि फिथाइखौ सोरबाफोर फालांगिरि बिथांमोनहा बायनानै लांफैनोबा 7399967165 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन होननानैबो फोरमायथियो। मुसलपुरनिफ्राय दिबाजुराम गयारिनि खौरां। ओरैनो डिस्ट्रिक्ट बाक्सा मुसलपुर गामिया जाबाय बोरिमाखा, मुङा आंनिया दिपुल बर'। स्ट्रबेरि आबाद मावनाया देग्लाय बोसोरजो आंनिया ओरैनो 7 बोसोर जाबाय। ओमफ्राय देग्लाय बे बोसोराव आं साबा लोगो लाफानानै स्ट्रबेरि आबादखौ मावजानाय जादों। गासै 6 बिघा मावजानाय जादों आरो साबाजों जों खासेयाव बिगासे गरै गोलैनाय मावदो। ओरैनो आं हारसिङै प्रत्येक बोसोरै बिगासे गरै मावबाय थायोमोन। ओमफ्राय देग्लायथ' ओरैनो साबा लानानै 6 बिघा मावजानाय जादों बिदि आरो। ओमफ्राय दा स्ट्रबेरि आबादा जोंनिया गायजेननायनिफ्राय दा फिथाइया जोंनिया फानजाबाय थादो। गायजेननायनिफ्राय डिसेम्बरनि 18 तारिखआव एसे लेटै गायजानाय जादों बियो। बेनिफ्राय आधा बिघाया अक्ट'बरनि दिनावनो गायजानाय जादोंमोन। इयो बिफाङा बुरजासिन गोदोर, बिफाङा सुगाया गोदोरसिन जाबाय। दा एरियाया 5 बिघा 6 बिघा दङ इयो। दा जों फानबाय थादो आरो स्ट्रबेरिखौ दैलि दा 25 केजिनि बारा ओंखारो। दा दिनै मथा मथि 28 केजिसो ओंखारदो। दा ओरैनो फाननाया जों 320 थाखा 350 दामै, सिगाङो जों 400 दामै हरदोंमोन, दा 50 थाखा खमायना होदो पाइकारिया। 300-350 दामै जों दा हरजाबाय थानाय जादों आरो स्ट्रबेरिखौ। नोंथांमोना जे बे स्ट्रबेरि गायनायाव बबावबा सरकारनिफ्राय माबाफोर लन लानाय जादोंमोन नामा? लनथ' जों इदि लाजानाय जायाखै, खिन्थु एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनो इसोरो एसे फुलि 5000सो फुलि इदि हरजानाय जादों आरो। मानिफ्राय हरदों जिखिजाया जोंनो इसेमान फुलि हरदो आरो स्ट्रबेरिखौ। ओमफ्राय बायनानैबोथ' जों लाबजानाय जादों दिसुन, बायना लाबदो। ओमफ्राय बिदिनो दा 6 बिघा गायजानाय जादों आरो। नोंथांमोना बे स्ट्रबेरिखौ बबे हाथायाव फानहरजानाय जायो फोरमायगोन नामा? हाथायाथ' जों ओरैनो जोंनि लकेलावबो दानिया मोजाङैनो सेल जायो। थेवबाबो बोथोर गाज्रि जायोबा जोंनि लकेलनि मानसिफोरा एसेबां जाबांनो नागिरा। ओमफ्राय जों बाहेराव माने गुवाहाटीफोराव हरो, बा भुटाना जोंनि एसे खाथि जायो नालाय, इयावबो थारमाने बेफारि कन्टेक्ट दङ आरो इसोरनोबो जों हरजाबाय थानाय जादों आरो। दा एसे उनावथ' गोबां ओंखारगोन, मथा मथि 1.5 कुइन्टल गाहाम ओंखारगोन दैलि। दा ओंखारथ'वाखै दिसुन, बा 15 दिनसोनि उनाव ओंखारगोन आरो इयो। दा भुटानावबो जों हरो, गुवाहाटीयावबो हरो आरो। नोंथांमोननि बे स्ट्रबेरि गायनायाव बेसेबांसो खरसा जादोंमोन फोरमायनो हागोन नामा? खरसाया बाहाय गोबाङैनो जादोंलै, मोजां हिसाब खालामजाजोबनाय जायाखै। जिखिजाया 2.5 लाखसोनि सायाव थांदो आरो। नोंथांमोना बे स्ट्रबेरिखौ फाननानै बेसेबांसो रां खामायनायनि थांखि दं, बा रां मोननो हागोन होननानै सानो? ओरैनोथ' बिगासे स्ट्रबेरिखौ जुदि जोंनिया अक्ट'बराव गायजानाय जादों दै, खिन्थु माबा डिसेम्बरनि 18 तारिखआव बेखौ गायजानाय जादों दै। खिन्थु अक्ट'बरनि 15सो बा नभेम्बरनि 10 तारिखसोनि गेजेराव जुदि खोलैनो हायोबा खरसाया बिगासेयाव जेसेबां थाङा मानो माने 3 लाख फैसाया लाब जाया आरो। खिन्थु टाइमाव नों जिखिनि मावनांगौ बेखौ मावनो हायोब्ला खरसा दाननानै 3 लाख फैसाया पुरा आरामसे लाब थायो थारमाने स्ट्रबेरियाव। खिन्थु गायनायनि समया जानांगोन अक्ट'बरनि 10 बा 15सोनिफ्राय नभेम्बरनि 10 तारिखसोआव गायनाया जोबनांगोन आरो। बे फिथाइयासो 3 लाख लाब जागोन दै बिगासे हायाव। बिदि आरो स्ट्रबेरिया। आं थारमाने
निजि देग्लाय बोसोरजो थारमाने लस जानाय मोनबाथ' आं मावबाय थायामोन ना दै 7 बोसोराव हाबबाय आं थारमाने बुरजाहै खरसाया गोबां नांगौ जानायनि थाखाय आं रांनि माबायाव बुरजाहै मावनो हायाखै थेवबाबो आङो मावनायखौ हानायखिनिखौ मावबाय थादों आरो खिन्थु फार्स्ट लकडाउनाव बाहाय लस जादों आरो लस जादोंबाबो जिहेतु जों खेथि मावनानै जाग्रा मानसि नालाय गारनानै थायाखै आरो मावबाय थादों थारमाने दिनैनि समाव गोबां लाइमोनफ्रानो गावखौ बेकार होननानै बुङो नालाय बै बिथांमोनखौ नोंथाङा मा खालामनो सानो बेकारथ' जानो नाङा मानसिया दा सोरबा बेकार थायोबा बेखौ आं बुंनो हाला माने मानसिया जों गासैबो मानसिया गोरों जाजोबनांगौ आबाद मावनोबाबो जों रोंनो थाखाय फरायनांगोन खिन्थु फरायनानै जों साफ्रोमबो मानसियादि साख्रि लानो हागोन इबो नङा जों मायबा मोनसे बा खेथि नङाबा मायबा मोनसे खामानि मावनांगोन दा स्ट्रबेरी आबादफोरा जुदि मोजां इनि माबाखौ गियानखौ जुदि मोनोबा आं स्ट्रबेरीखौ बुंनो थांगोन दे खिन्थु मोजां गियानखौ जुदि लायोबा बेकार ओरैनो रोंनानै जुदि डिग्री कमप्लिट खालामबायबा इफोर खामानियावबो मुखुब जाना थानो हायो आरो माने गासिबो मानसिया साख्रि मोनखाया खिन्थु मोनगोन सोरबा खिन्थु गासिबो मोनखाया गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन